लाफालांनो फैनायाव फैसा खांनानै जानायसो फरायसा आफादनि बाहाब खोनाफैबाय। बिक्रम नोंथाङा ससियेल मिडियायाव फैनानै गुबुन जायगाफ्राव जानला मोनला खोथा बुंनो हायोब्ला जोंनि बे जिंगाबिल हालामाव फैनानै नोंथाङा बेबायदि बुंना मालाबा हानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा लास्ट वार्निं होदों, नेक्स्ट बाव नोंथाङा बेबायदि खोथा बुङोब्ला नोंथांखौ जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिंगाबिल हालामनि साफ्रोमबो रायजो जानाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ थोंजोङै एक्सन लानाय जागोन, नोंथांखौ होसोनाय जागोन। खुलुमबाय। आं दिनैहाय दहाय मोनसे भिडिअ दामदोंमोन बिक्रम दैमारिनि जिंगाबिल एरियानि माखासे भिडिअखौ आं दामदोंमोन। आंबो बाथ्रा बुंदों बावहाय। थ' बाथ्राया ओरैबायदि जाबाय, नैबे सुबुङा, नैबे बेक्तिया, नैबे लाइमोन सेंग्राया, बर' लाइमोना बिथाङा बबेनिफ्राय अधिकार मोनखो? मोननै पइन्टखौ लानानैसो बाथ्रा बुंगोन दे आं। होसोनाय जागोन, जिंगाबिल एरियायावहाय फैनो मोननाय नंला, नङा होमबा? बिक्रम दैमारिखौ होसोनाय जागोन जों रायजो राजाया ना, बेखिनि बाथ्रा मोननै। आं खोनानानै आसरित नांदों बा गोमोहाबदों, साननो गोनां जानानै फैदों। किन्तु नैबे बेक्तिया, नैबे सुबुङा फरायसा आफादनि होननानै बुंनानै लादों गाव। थ' जुदि बे बेक्तिया गोथार फरायसा आफादनि बेक्तिथारब्लाना नैबे रावखौ बियो बुंनाय नङामोन दे। आरो बै बेक्तिया, बे बर' लाइमोना, आं मुं मख'नो सानाखै, जाय बेक्तिया दिनैहाय बिक्रम दैमारिखौ होसोनो नागिरदों आरो जिंगाबिल एरियानि रायजो राजाखौ लानानै जों फरायसा आफादजों होसोनायबो गोनां जानो हागौ ना, बेफोरबायदि बाथ्राखौ बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंनायखौ नुनो मोनदों। दुखुनांथावनासिना होसोनाय जागोन आरो धमकि होनाय ना, बेखिनि बाथ्राखौ। थ' दिनैहाय बिक्रमा जिंगाबिल एरियायाव थांदों। आंबो नलेज गैया जिंगाबिल एरियानि दै, थेवबो गोजाननिफ्राय थानानै बिक्रम दैमारिया जिंगाबिल एरियायाव हाबहैदों, मोनसे न'खराव हाबहैदों। हयथ'बा बिबो बे लाफा खानो थांनायाव, रायजो राजाजों सावरायनायाव सोरबा बेक्तियाथ' बुंथारदों, बेखायसो बिबो बुंनो बोलो मोनदों। थ' दिनैहाय आंनि बुंनांगौआ नैबेसो, जों गोथार फरायसा आफादखौ मान आरो सनमान होयो दे। आरो गिबि आफाद दाजेननायानो फरायसा आफाद। जोनोम होग्रा जेसेबां आफाद जोनोम होनाय होन, बेफोर फरायसा आफादनिफ्रायनो गासैबो आफादा जोनोम मोनलांजोबदों। मोनफानि उनाव मोनफा, मोनफानि उनाव मोनफा, मोनफानि उनाव मोनफा। आरो आन्दलन खालामनो फोरोंनायाबो बर' रायजो राजानि गेजेराव आन्दलन खालामनो फोरोंनाया सोर? फरायसा आफाद। नंगौना नङा? थ' दिनैहाय बे गोथार फरायसा आफादनि मुंखौ लानानै नैबे बेक्तिया होसोगोन, मागोन, धमकि होनाय, जोंनि बे जिंगाबिल एरियायाव फैनो मोना, जों जिंगाबिल एरियानि रायजो राजाखौ लानानै लोगोसे जों फरायसा आफादा होसोनोबो गोनां जानो हागौ, बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। होमबाथ' साननो गोनां जानानै फैदों। नैबे दिनैनि दिनाव बेफोरबायदि सोरनिबा धमकि, आंनि धमकियाबो सलिया, अफ्रिनि धमकियाबो सलिया, आरो सोरबा फरायसा आफादनि बेक्तिया धमकि होनायाबो सलिया। दिनै बे भट बिनो थांनायाव जेखियानो पलिटिक्सआव गोबां बाथ्रा बुंलांगोन, नाथायबा बेफोरखौ हजम खालामनो हानांगोन। दिनै फरायसा आफाद दा बेफोरबायदि जुदि होसोनांगौनो मानांगौनो बिदि फोरोंदोंबा बियो जानाय नङा। आरो फरायसा आफादनि डिसिप्लिन, जिखिनि स्टेन्डार्ड भाबै रायलायनांगौमोन, जेरैबायदि बहुद जों स्टेटमेन्ट मोनदों फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनिखौनो, आरो बे बेक्तिनि बायदि बैसोनि मानसियाबो जों स्टेटमेन्ट होनायखौ जों नुनो मोनदों, नाथाय बिनि बायदि जों खोनायाखैमोन। बड'लेण्ड
मोनसे खौरां बिजोङाव दामदों दै बे निउसखौ आंबो बिनिफ्रायनो डाउनलड खालामनानै दामनाय जासिगोन बा बुंनाय बे बाथ्राखौ दिनै फरायसा आफादा जुदि बेफोरबायदि नामखौ लानानै सोरखौबा थ्रेटेनिं होनाय सोरखौबा बबेबा गामिनि रायजोखौ लानानै होसोगोन मागोन बे जानो हाया बे माब्लाबाबो जानो हाया आसुखौ दिनै गुबुनफ्रा माबायदि बाथ्रा बुंदों बेफोरखौबो खोनासंनांगोन बेफोरनिफ्रायसो हजम खालामनो हानाय जानांगोन नाथायबा नोंथांमोना जुदि मावाखै गुबुन लाइनाव मोजां भद्रयै फरायसा आफादनि जायफोर लाइमोनफोर बिथांमोनखौ जोङो दिनैसिमबो जों माने बेफोरबायदि मानसिखौ होसोगोननो मागोननो बिदिखौ जों खोनाफेराखैमोन आरो गाबोन बि निउसआ नायबायल' था माबायदि गोमसारगोन फरायसा आफादखौ माबायदि बुंगोन गुबुनफ्रा गुबुन जेसेबां जों जेरैबायदि ससियेल मिडियायाव ओंखारोना बेफोरबायदि आरो गोबां बाथ्रा बुंबावगोन एसे खोनासंना लानि आं गोबां बाथ्रा बुंबावनो सानदोंमोन थानो हायाखै आं हठाथनो निउस पर्टेलफोरावहाय जिरायबाय थादोंमोन निउस नायबाय थादोंमोन आं गोबां निउस नायदोंमोन थ' बावहायनो ग्रोबनो बिनि नैबे फंबायनि बाथ्रा बुंनाय नोंथाङा आन्दलना मा बुस्थु ना जाय आन्दलनकारि खालामनानै फैनाय बिथांमोननिफ्राय धमकी होनाया बारा सोलिनाय नङा दिनैनि दिनावहाय जायनि जाहोनाव दिनै दिपेन बर'आबो दिनै बेक्तिया गोबां बाथ्रा बुंजादों गोबां ओरैबायदि हजम खालामनो हायि बाथ्राफोरखौबो बियो हजम खालामनानै खुदै मननानै दङ दिनै नों बायदिया मानो बेफोरबायदि सासे फरायसा आफादनि दिपेन बर'आ ना फरायसा आफादनि आफादगिरि दिनै बिखौ गोबां बाथ्रा बुङो ससियेल मिडियायाव गोबां बाथ्रा बुङो नाथायबा बियो दिनै ओरैबायदि हजम खालामनानै ओरैबायदि धर्ज हमनानै बियो दिनै गोबां बाथ्रा आरामाव बाथ्रा बुङो नों बायदिया मैया दाखालि फरायसा आफादाव थानानै सोरखौबा धमकी होनाय सोरखौबा लाना होसोनाय बे जायालै बाबु आं हले खुला खुलि बाथ्रा बुंगोन बिदि दाजा एसे मोजाङै बाथ्राखौ बुं ससियेल मिडियायाव बा खौरां बिजोंफोराव बाथ्रा बुंनोब्ला एसे मोजाङै खुदै मननानै बाथ्राखौ बुं नोंथांनि बुंनाय मथेब्ला माने होसोनानै बुथारथारनाय बा माबा मोनसे खालाम बे सिस्टेमाव थांदों नोंनिया एसे थ्रेटेनिंआ एसे बेलेग जादों सरि फंबाय गाज्रि मोननानै लाब गैया खुला खुलि बाथ्राखौ बुंबाय आङो भिडिअआ एसेब्लाबो गोलाव जागोन बिनिखौ कमप्लिट नायलांजोब अब्लासो बुजिगोन लाफा लांनो फैनायाव फैसा खांनानै जानायसो फरायसा आफादनि बाब खोनाफैबाय बिक्रम नोंथाङा ससियेल मिडियायाव फैनानै गुबुन जायगाफ्राव जानला मोनला खोथा बुंनो हायोब्ला जोंनि बे जिंगाबिल हालामाव फैनानै नोंथाङा बेबायदि बुंना मालाबा हानाय नङा बेनिखायनो नोंथाङा लास्ट वार्निं होदों नेक्स्टबाव नोंथाङा बेबायदि खोथा बुङोब्ला नोंथांखौ जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिंगाबिल हालामनि साफ्रोमबो रायजो जानाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ थोंजोङै एक्सन लानाय जागोन नोंथांखौ होसोनाय जागोन खुलुमबाय खौरांगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावदों बे खौरां फोसावनायाव जों हेफाजाब होनायनि थाखाय आरो साफ्रोम खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय बे खौरां मेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे खौरां फोरमायहरनो हास्थायदों थांनाय 31/1/2025 शुक्रबार मैयानि समाव डिजिटेल बड' निउसाव जोङो मोनसे खौरां नुनो मोन्दों बे खौराङा जाबाय बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी बिसोरो जोंनि जिंगाबिल हालामनि सिङाव थानाय आस्राबारि सेन्टाराव फैनानै जोंनि जिंगाबिल हालामनि जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि मुं सोनायखौ जों नुनो मोन्दों बिथाङा जेबो गुमुर मोनालासिनो गुदि बिजौ मिथियालासिनो बिथाङा फैनानै जोंनि जिंगाबिल हालामनि एबसुनि दैदेनगिरिफोर आरो साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ बिथाङा सोंखारनायखौ जोङो नुनो मोन्दों बेखायनो जोंनि गोसोआव दुखु मोन्दों बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि सायाव एसे साननांगौमोन जे बे जिंगाबिल हालामाव मा थासारियाव दङ बा जिंगाबिल हालामनि माखासे जेंना जेंथोफोरखौ बिथाङा बुजिया सोमजियाखै बिथाङा डाइरेक्टयै माखासे बाथ्रा बुंनायखौ जोंनि जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै सोंखारिदों आरो बिथांखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै जोङो बिथांखौ सोंखारिदों नोंथाङा लाफा बायनो फैनायाव
नोंथाङा जानला मोनला जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा मुं सुदों। नोंथाङा जिंगाबेल हालामाव मानि थाखाय फैदों जों मिथिया। नोंथाङा नोंथांनि मुलाम्फानि थाखाय बा नोंथाङा बेरायनो फैयोब्ला बा नोंथाङा माबा मोनसे खालामनो फैदोंबा बे नोंनि गोसो। नाथाय बिक्रम नोंथाङा ससियेल मिडियायाव फैनानै गुबुन गुबुन जायगाफ्राव जानला मोनला खोथा बुंनो हायोब्ला जोंनि बे जिंगाबेल हालामाव फैनानै नोंथाङा बेबायदि बुंनो मालाबा हानाय नङा। जों नोंथांखौ वार्निं होदों। नोंथाङा गुबुन जायगाफ्राव फाग्लाफोरबायदि खोथा बुङोब्लाबो जोंनि बे जिंगाबेल हालामाव बेबायदि नोंथाङा खोथा बुंनो हाया। मानोना नोंथाङा जोंनि जिंगाबेल हालामनि दुखु सुखुखौ नोंथाङा मिथिया, बिदि जारिमिनखौ नों मिथिया, आरो जों माबोरै थांनानै दङ, माबायदि अबस्थायाव थांनानै दङ, माबायदि परिबेकआव थांनानै दं नोंथाङा जेबो मिथिया। बेनिखायनो नोंथाङा लास्ट वार्निं होदों। नेक्स्टबाव नोंथाङा बेबायदि खोथा बुङोब्ला नोंथांखौ जिंगाबेल दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिंगाबेल हालामनि साफ्रोमबो रायजो जानाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ थोंजोङै एक्सन लानाय जागोन, नोंथांखौ होसोनाय जागोन। गोजोन्थों।